जै बड'लेण्डनि जै बर' हारिनि जै बर' बिजों थांना थानायनि बिटिसिनि बाबु हाग्रामा महिलारि एबा बिपिएफनि लिडारफोरनि जा बाथ्रा बुंनाय बर' मिडियामा 8 थाखोसिमल' जानांगो आरो बेनिफ्राय इंलिश मिडियाम जानांसिगो होननाय बाथ्राखौ जि बर' थुनलाइ आफादनिफ्राय प्रटेस्ट खालामबाय, बर' थुनलाइ आफादनिफ्राय जि गनायना लानो हानाय नङा होननानै जा गांसे आं लाइजाम नुबाय ससियेल मिडियानिफ्राय आं बेखौ डाउनलड खालामदों फेसबुकनिफ्राय। आं बर' थुनलाइ आफादखौ दिनै बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय। बेफोरबायदि जानांगो हारिनि अलखदनि समाव सोरबा जुदि हारिनि सायाव गाज्रि नोजोर नायो, बर' हारिनि मिडियामखौ फोजोबस्रांनो नागिरो, अब्ला बेबायदि समावदि बर' थुनलाइ आफाद एबा बर'नि जायखिजाया आफादा प्रटेस्ट खालामनायनि थाखाय आं बै आफादफोरखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। बिपिएफखौ आं गुरै खावलायो, नोंथांमोना बिटिसिनि डेभेलप खामानि मावबाय था, मिडियामनि डेभेलपनि थाखायसो खामानि मावनांगोन, नाथाय बर' बिजों जोबस्रांनाय खामानि मावनो नाङा, बर'नि एगेन्स्ट बाथ्रा बुंनो नाङा, बर'नि दुखु नांथावना बाथ्रा बुंनो नाङा। आघात मोनो बर'फोरा खस्थ' खालामनानै बर' बिजोंखौ फोथांगासिनो दङ। गोबां जायगायाव बर' मिडियाम फरायसालिफोरा जोबस्रांलांजोब्बाय, फोरोंगिरियानो गैया। मोनसेल' जिल्लानि उदाहरन होगोन आङो, बे जाबाय नलबारि जिल्ला। नलबारि जिल्लायाव गं 13निबो एलपि बर' एलपि स्कुलफोराव सासेबो फोरोंगिरि गैला, सासेबो फरायसाफोर गैला। बेसेबां दुखुनांथाव, गंसेल' जिल्लानि उदाहरन आरो बाखि बेसेबां जिल्लायाव मा अबस्था जाना दङ बेखौ गसायासो मिथिसिगौ। आरो बबेबा मोनसे आफादा बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों दैदेनजानाय जानो नाङा, बबेबा मोनसे राजखान्थि हानजाया जुदि नङि बाथ्राखौ येस बुङो, येस बुंफानाय जानो नाङा। बै हानजाफोरा जोंनि हारिखौ धंस खालामनो नागिरो। राजखान्थि हानजानि केरेक्टारा ओरैबायदि, बिसोरो गावनि गादि, गावनि पावार, गावनि सार्थनि थाखाय हारिया जोबोबा जोबस्रांलांथों, गाव अरायसम गोजोननि नेतागिरि जानानै सोलिलांबाय थानो मोनथों, बेखौल'सो सिन्था खालामो। नाथाय जों बर' रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायो, बबेबा मोनसे राजखान्थि हानजा, बबेबा मोनसे बर'नि अर्गेनाइजेसन एबा जायखिजाया अर्गेनाइजेसननिख्रुइ जों गामि एबा नोगोराव थानाय बर'फोरा बांसिन गोरों जानांगोन। जुदि बबेबा अर्गेनाइजेसन एबा बबेबा राजखान्थि हानजाया जुदि येस बुङोबा जों बेखौ साननानै नायग्रो, मानो येस बुंखो, बेनि उनावसो येस बुंफा। बबेबा मोनसे राजखान्थि हानजा एबा अर्गेनाइजेसनफोरा न' बुङोब्ला बेखौ जों साननानै नायग्रो, मानि थाखाय न' बुंखो। जुदि न' बुंनांगौबा न' बुं, येस बुंनांगौबा येस बुं। जुदि बिसोर गावनि सार्थनि थाखाय येस बुङोबा येस बुंफ्लानाय, न' बुङोबा न' बुंफ्लानाय, नेभार। आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो, नोंथांमोना पेट्रल पाम्प खुलिबाय था, डिलार खुलिबाय था, बबेयाव स्कुल खुलिबाय था, जोंहा बुंनांगौ गोनां गैया। हायोब्ला इन्डिया नङा, हायोबा क'क्राझार नङा, हायोबा बङाइगाव नङा, हायोब्ला आमेरिकायाव थांनानै पेट्रल पाम्प खुलिहैथां, डिलार खुलिहैथां, दुबाइयाव थांनानै, चाइनायाव थांनानै, जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय बर' मिडियाम जोबस्रांनायनि, बर' हारि जोबस्रांनायनि खामानि दा माव, बाथ्रा दा बुं, प्लिज। आं गुरै खावलायो बिटिसिनि बाबुमोनखौ, अन्नानै नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राबा बुं। एक सेकेन्ड, आं दै गांबाय, बिसोरखौ बुङै बुङै आं दै गांबाय, दै लोंग्रोना लानो, एक सेकेन्ड।
बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाया अराय समनि थाखाय नङा, 5 बोसोरनि उनाव इलेक्शन जायो आरो गोदान नेता जों नुनो मोनगोन। नाथाय जोंनि जा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि जेसेबां अर्गेनाइजेसन दङ, अराय समनि थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेराव थांना थानाया अतिकय प्रयोजन। बर' हारिनि अलखदनि समाव आवगायबोनाया अतिकय प्रयोजन। बेनिखायनो आङो बर' थुनलाइ आफादखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' सार, प्रसान्त गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' सारमोनखौ आङो बड'लेण्ड टाइगार इउटिउबनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय। नाथाय नोंथांमोननि जा बे अजद होनाय, जा बे मानिनो हाया, गनायनो हाया होननानै जा बुंनाय एबा जा आं लेटार नुबाय, बे नाथाय अराय सम थानांगोन। बे नाथाय दसे समनि थाखाय जानो मोननाय नङा। जुग जुग जेब्लासिम बर' हारि थानांगोन अब्लासिम बर' हारिनि जानानै खामानि मावनांगोन नोंथांमोना। सोरबा हाग्रामा, सोरबा बिश्वजित दैमारि, बिसोरनि सिङाव थानानै खामानि मावबा जानाय नङा। बिश्वजितआ फाग्ला बायदि जानानै दङ। मानो होनोब्ला राज्य सभानि इलेक्शन फैगासिनो दङ। हाग्रामाया बिनो टिकेट होगोन ना होआ कुनु गेरेन्टि गैया। बेनिखायनो बिश्वजित दैमारिया मा प्लेन खालामदों, BPF एबा हाग्रामाखौथ' माबा मोनसे खालामनांबाय बदना। बेनिखायनो प्रथम बर' मिडियामा 8 थाखोसिम जानांगौ, बेनि उनाव इंलिस जाजोबनांगौ होननायनि मेन नायकआ जाबाय बिश्वजित दैमारि। बे आं बुंनाय बाथ्रा नङा, आं मोनसे भिडिअ मोनदों। बेनि सायाव बर'नि सासे मोजां लिडार, सासे मानसियानो, सासे सनमान गोनां मानसियानो बेखौ बुंदों। आं बे भिडिअखौ दिन्थ'थ'ला, उननि भिडिअफोराव बुंगोन। मोनसे सावराय मेल जादोंमोन बर'नि आफादफोरखौ लिंजोबनानै गासै। बेयाव प्रथम 8 थाखोसिमल' बर' मिडियामा थानांगौ होननाय मेन मानसिया जाबाय बिश्वजित दैमारिनो। बिश्वजित दैमारिखौ आं गुरै खावलायो, बर' जानानै बर'नि बाथ्रा बुंनो रोङाब्ला नोंनि बे दैमारि टाइटेलखौ सोलायनानै आली आक्राम जि लिरो लिर, हुसेन ना मा लिरो लिर। बेफोरबायदि बर'खौ आबां जाबां अलखदाव दा खोलैनो नाजा। हाग्रामाखौथ' माबा मोनसे बदनाम खालामनांबायना बिश्वजित दैमारिया, जिहेतुके बियो टिकेट मोननायनि जेबो गेरेन्टि गैया। हाग्रामाया सोरनो होयो कुनु थिक गैया। जुदि UPPL आरो BPF आ गोरोबलायो अब्लाथ' UG ब्रह्मनो बिथांनो राज्य सभानि आखनखौ होगोन होननानै हाग्रामायानो गाव खुगाजों बुंनाय बाथ्रा, बे आं बुंनाय बाथ्रा नङा। बेनिखायनो बदनाम खालामनो थाखाय बिश्वजित दैमारिया मोनसे नङा मोनसे फर्मुला दिहुनगासिनो दङ। हाग्रामाखौ बिपदआव खोलैनो नागिरदों। माबायदिहाय बिपदआव खोलैनो हागोन? गावथ'आ सेन गैला, BPFनि MP जानो मोनगोन ना मोना? आं गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो, बर'नि अलखदाव जाहाथे जों साधारन मानसिफोराबो गोख्रों एक्सन लानानै बाथ्रा बुंनो हायो, सासे मोजां मानसि महरै बाथ्रा बुंनो हायो। आरो BPFनि जोंहा नेता बाबुफोरखौबो आं गुरै खावलायो, हारिनि थाखाय खामानि माव। हारिनि थाखाय खामानि मावोब्ला बर' हारिया अनसायगोन, बर' हारिया मोजां मोनगोन, अराय सम बरायगोन। सोरबाबो जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो खाथियाव थानाय घन्टा बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो। नोंथां मावोब्ला आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ खम समनि गेजेरावनो मोनगोन। गोजोन्थों। जै बर' हारिनि, जै बड'लेण्डनि, जै बर' बिजों थांना थानायनि, बर' रावा अराय सम थांनानै थाथों।